बहुत गोबावनिफ्रायनो जोंनि गेजेराव मोनसे साननाय दंमोन मा जों भारतनि गासिबो खनायाव थांनो हाया नाथाय भारतनि गासिबो खनानि मानसिखौ लाबोनानै जोंबो जों देखायनो हायो दा मोनसे एक्सप'जार एक्सचेन्जनि प्रग्राम दा थुनलाइयाबो जों जेरै सानो बिदियाव गैबाय थाया जों जेब्लायबो ट्रेडिसनेल मोनसे सिन्थाजों खारो खिन्थु दा मोनसे गोदान मुगायाव मानसिफ्रा मोनसे फ्रि भार्सनि मोनसे थुनलाइ सोरजिनो हमदों थुनलाइयाव राजखान्थिबो फैनो हागौ रांखान्थिबो फैनो हागौ एबा समाजबो फैनो हागौ गासिबो फैनो हागौ बे गोदान थुनलाइजों परिचय खालामनानै सिनाखि खालामनानै जोंनि थुनलाइगिरिफोरखौबो मुलुग दरबाराव लांनांगौआ मोनसे थांखि दिनै भारतनि गासिबो रायजोनिफ्राय फैनानै बाहाय जोंखौ नुफैदों बिथांमोना जों सोमोन्दैबो मिथिबाय दा भारतखौ जों बे ओनसोलनिफ्रायबो जोंनि नोजोरजोंबो नायगोन आरो सबसमाय भारतआ बबेबा मोनसे इउपिनिफ्रायल' जानो हाया एबा तामिलनाडुनिफ्रायल' जानो हाया राजस्थान काश्मीरनि नोजोरजोंल' जों नायनो हाया जोंनि नोजोरजोंबो जों भारतखौ नायनांगौ दा बे हिसाबै दिनै जागायजेनबाय आरो मोनसे डिसिप्लिनजों थांनांगौ आरो साफ्रोमबो मानसिफ्रानो गावनि सायाव मोनसे कनफिडेन्स लानानै सिगां लांनांगौनि मोनसे सम फैबाय जेला जोङो दा मोनसे माने खौसे गोहोखौबो लाखिनांगोन डिसिप्लिनखौबो लाखिनांगोन आरो साफ्रोमबो बेक्तिया बे डिसिप्लिननि गेजेरावबो गाव गावनो साफा इन्डिपेन्डेन्ट बेक्ति हारसिङैनो साननो हानाय मावनो हानाय साफा सुबुं हिसाबै गावखौ दाना लानांगौ दा बे लिटारेरि फेस्टिभेलाव जोबोद मोजां बयबो मोजां मोनलांबाय जोंनि हारिमुखौ नुलांबाय गाननाय जोमनाय नुलांबाय बेबायदि हाबाफारिया सिगाङावनो जानो गोनांमोन नाथाय साननाय हनायनि जोंहा आंखाल बुजिनायनि आंखालखाय जों जानो हायाखै खालामनो हायाखै एबार खालामजेनबाय फैगौ समफ्राव बिनिफ्राय बांसिनैनो साबसिन रोखोमै हाबाफारिफ्रा जालांगोन जों नुनो मोनो दिनै दा बिजाबनि अनजिमायाथ' आंनाव गैया दा माखासे बिजाबफोर बेखेवनाय जाबाय बेनि गेजेराव माखासे बिजाबफ्रा जोबोद गोनांथार बेखौ फरायनानै नायनांगोन आरो बेबायदि हाबाफारियाव दिनै बेबायदि बिजाब बेखेवनायफ्राथ' जायो नाथाय बिजाबफोरखौ जों बांसिन फराया बिजाबा दा अनेक माने गोबां फर्माव दङ दा डिजिटेल फर्माव थाङो एबा बेबायदिनो लेखानि फर्माव फैयो जों जिहेतु दा लेखानि फर्माव थानाय बिजाबफोरखौबो बा बिजाबनि फर्माव लिरनायफोरखौबो फरायनांगौ दा बेखौबो गारनो हाया जों नाथाय डिजिटेल माने लिटारेचारखौबो जोङो नाजावना लानांगौ जाहैबाय दा फरायनाय हुदाया बाङोबा जोंनि गियानाबो बांगोन नोंथांनाव मोनसे जोबथि सोंथि दिनैनि नैबे जायनाखि लिरगिरि बे प्रग्रामनि गेजेरजों दानि जाखांफुनाय लिरगिरि बिथांमोनखौ नैबे लिरगिरि लाइमोनफोरखौ माबाफोर मेसेज हरनो सानो नामा माबाफोर थुलुंगानायनि लाइमोनफोरा दिनै फरायनायजों लोगोसे लिरनायाव गोसो होनांगौ गासिबो धोरोमनि लिरनाय सल' लिरनो हागौ सल'मा लिरनो हागौ लिरनाया मा जोबनायाव जिउनि जोबनायाव नों लिरगिरि जायाब्लाबो फरायसा समाव लिरगिरि जायोबा बेयो नोंनि क्रिएटिभिटि पावारखौ बारायो थ' नों सानसे समाव बे लिरनायनि दारैनो नोंनि क्रिएटिभ पावारा बारायगोन इन्जिनियार जाबाबो क्रिएटिभिटि नांगौ डक्टर जाबाबो क्रिएटिभिटि नांगौ मेथाइ खनग्राबाबो क्रिएटिभिटि डान्साराबो क्रिएटिभिटि खालि लिरनायाल' क्रिएटिभिटि नङा थ' क्रिएटिभिटि डेट इमप्रुभ्स योर caliber and mental caliber. That's why what writing is very necessary for the upcoming generations, especially for those who are now studying in the high school and the college level and university level.